गेले दं बेगे मा जाहैबाय सिंथिया लांनाय नों हाबनो नागिरदों माबो हायाखै नै लेथा जाजोबबाय ओमफ्राय जोङो आरोना जों गेलेनाय दं आइफोरबो हाखाला माने बारनायनि खेलामोन ओमफ्राय नोंसोर मा होनो आं मिथिला आरोना जिखुनु जा नामाय नाङाखै हेलौ गाइस ओमफ्राय दायो बारसिगोन ओमफ्राय बिथिं नायनो नागिरदों मबाइलखौ इथिं लाबोदोंमोन हाला खर' हाजोला एदिन बारनो दे बारबाय दायो बिसोर होनबाखै मोस्रोमा हाबो देरहाथैबाय नायखानायसै दिया नांबाय दे मानसिफोर हाबदों आना गाय खामदो Hi guys.